बेलाव बारा जेबो लामाबो थाबायनो जेबो गैला बहुद उसुबिदा जाना दं सरखारनिफ्रायबो जेबो मोनासै नारेंगुरि एरियायाव नारेंगुरिल' मोनाखै गैया फैसाखौलाय मा बुंनो दा बेखायनो जोङो गामियावनो फैसा खांनानै बे लामाखौ बानायनो नागिरदों आरो जाहैबाय नोलोबारि दखानिफोर दै नुदोंना मानसिफ्रा माबायदि गाव जाय फाराफारि नेग्रा भाई माबोरै खबरा कास्टमार गैया नामा कारेन्ट गैया कारेन्ट नांथारगौ मा जाखोनो कारेन्टआ फंबाय मावगासिनो दङ कास्टमार गैया खोमा कास्टमार दङ बे जाहैबाय दै नोलोबारियाव माने मा जाहैबाय ओरैबायदि सान्दुं नालाय सोरबा सोरबा माने कारेन्ट गैया जायफोरा इनभार्टार दङ बिसोरो थाबाय खिन्थु जोंहा इनभार्टारबो गैया नै इसोर जाहैबाय दखानिफ्रा बे नैबे आदाजों एसे रायलायनां आदा बोरै खबरा बिदिनो खिथिबारि बेलाव बारा जेबो लामाबो थाबायनो जेबो गैला बहुद उसुबिदा जाना दं सरखारनिफ्रायबो जेबो मोनासै नारेंगुरि एरियायाव नारेंगुरिल' मोनाखै गैया फैसाखौलाय मा बुंनो दा बेखायनो जोङो गामियावनो फैसा खांनानै बे लामाखौ बानायनो नागिरदों आरो माबे लामाखौ बे जोंनि ओरै फरामनि हाबनायखौ आदसा दा नोंना ओमफ्राय न'आ बावनो न' गोदान बानायगासिनो दं आदसा नोंना आरसिसे आदसा ओमफ्राय फेमिलिया दा बिहामजो आंल' दं सासे फिसालाफ्रा प्रब्लेम सलायो सासे सलायो फिसाला बिहामजो जाजोल' दं बिहामजो नोजोल' माथो खालामदों खामानिबो मावनो होला बोरायबालाय नों खामानि मावला बिहामजोआलाय बहानि माबानि क'क्राझार महामायानि क'क्राझार महामाया महामाया आदसा बोरै मोनबोलाय जाखोलै सालबारि बोरै ओमफ्राय नोंना माबायालाय एक्ट्रिसा आंना एक्ट्रिसा गोमाबाय आदसा न' बांबो मोनाखै जेबो मोनाखै उफाय गैया दा नों बेयाव मा लांफैदों हाथायाव लांफैदों माने ओरैनो बेरलाबायदों टाइम पास बेसे उन्दुनो होननानै आरोना थिग আছে गोजोन थाबाय दे रायलायनानै दिनै आथियाव सिबना लादों बिसोरा बार गैया नालाय मा जाखो दखाननि मानसिफ्रा मा फैलाबायखैयावलाय नोंलाय हा फांखा बानायनो ओमफ्राय इसोरो मानि थाखाय बाहादुरि ओमफ्राय बानायाखै बायनोसो फैदों माथो कारेन्ट गैया मा जालाय मा होथेलायखो मा होथेखो नोलोबारि दखानावहाय मानसिया नै लांदां खाथार मा खारजोबखो मानसिफ्रालाय जाय मा जाखो मा खारखो थाखोमा नायदो नै होलांबाय अबाव खारखो हनै होलांबायलै अबाव खारलांबाय बारा मालाया फांखा गैयिनि दंफां सिङाव थाबाबो आग्रि मोनाखै बिस्रा माने न' सिङाव जिरा बोरैलै माने बेस्थ'ब्रा मानसिफ्रालाय हा माने बेस्थ' मा खालामदों आदिया सेन्सासनि सेन्सास बानायबाय होमबा मालायफ्रा दंफां सिङाव थाबाबो आग्रि मोनाखै माथो सोरबा मालाय कास्टमार गैया होननानै एकदम दावराव जागासिनो मा खालामदा नोंना कास्टमार फैबाय थायो माने बोथोरखौ मा बुंगोन दा नोङो औ खमसिनबावसो गरमा अबावबा जे दैबाना जादों दा NSPC खौ लाना माबा बुङो नामा नोङो गिनाय फैदों नामा NSPC जोंनियाव आंनिबाथ' नाङा जोंनिया डिस्टेन्सआ एसे गोजान हाजो खाथि नालाय ओमफ्राय एसे गोजानबो जायो जोंना एसे खोलाथिं मोनबा खमब्लाबो माने 16 किल'मिटारसो खोलायाव मोनबा जोंना नाङोमोन आरो आदसा ओमफ्राय दा जोंना एसे बेयाव हाजो खाथि नालाय 100% नाङा नांनाय नङा नांथारा आदसा देखा जाय फंबाय मालाया फांखा गैयैनि थानो हायाखै नोंसोर दखान सिङाव इनभार्टार लागायना दुगा माने नोंसोरो जोंना माबानिफ्राय दंलै हासिनिफ्राय दखानफ्रा मायु माथो मालानो माललै हाबाब मा जादों माल गैयासो नोङो आरो बानायना কি কৰিছে দেতা পইচা ওলাইছে बिसोरना फांखा दंथ' आरो ओंखायनो सालाफ्रा बिन्दास थायो माने जोंफोरा दखान सिङाव माबा दंफां सिङाव थाबाबो आग्रि मोनाखै साला नोंसोर मानसिफ्रा हामालै नोंसोर मानसिफ्रा हाबैनो हागोन 10 थाखा होननानै आधा घन्टा 10 थाखा लासो थाबावलायनांगौ नों माबा बुंनो सानो नामा जेनेबा गरमनि थाखाय गरमफ्रावथ' माने जेनेबा कारेन्ट रेगुलार होनांगौ दाथ' उफाय गैया दा बानायनांगौ मिटिंबो थायो नालाय माखासे खामानि बानायनांगौ जायो हानायमानिथ' एसेबो नाजादों होनो दा उफाय गैया ओमफ्राय दा नों जेनेबा बुंनो सानो नामा जेनेबा NSPC खौ लानानै बिराद दावराव दाख्लैनि जिथुनाखि दैबाना जोंनावबो NSPC माबा मोनसे दोहौफोर नांफैगोन नामा गिनाय दं गोसो सिङाव जोंनावबो
100आव 50% गिनाय दं जोंनावबो इयाव आरो ओइ सासेया बुंबाय दानि हेमसिं ब्रह्मआ जोंनाव फैयालायनो माने बारा इसेबां थैनाय गोरनासि लोमाबाबो जोंनियाव फेन्दा फिनसो लोमा बे थेवबा माने लोमनायखौ जेनेबा लोमगौखौ सानदों आरो ना फैनायाथ' फैगोन एसे लासैबाबो स्पिड फैयाबाबो जेनेबा लासै फैगोन आरो बिदि औ ओमफ्राय दा जेनेबा नोलोबारियावहाय नोंथ' बिराद गोबाव जाबाय दखान होनाया मा बुंनो सानो नोलोबारिनि माखासे परिस्थितिफ्रा परिबेकफ्रा माबायदि नोलोबारिनि दखानफ्राथ' दासिमबो एसेबां आपग्रेड जायाखै औ मानो होनबा ओरैबो लामा बारनाय लोगो लोगो माबा थाबायना जोंना रिजार्भ थाबाय ओंखायनो एसेबो लुनोबो गियो जोंनाबो एसे कमिटि लाइन नालाय जोंबो लुनो गियो ओंखायनो माने दखानफोरा बारा एसेबां आपग्रेड जायाखै आरो दासिमबो माने एसे मिडलावनो दं आरो दं बारा गोजौआव थाङाखै फैबाय थानाय समाव माबाफोर बुंनो सानो नामा जेनेबा जायगाखौ लानानै जायगायाथ' लासैनो लामा सामा मोजां जाबाथ' जागोन निस्सय लामानि सायावसो नालाय बोरैबाफोर 4 लाइन फैबाथ' आरो गासिबो डेभेलपआनो जानांगोन नङाबा लामाजों आरो माबाजों एडजास्ट जानाय नङा आच्छा गरमखौथ' थानो हाखाया आंखौ गोलोमजोबखाबाय थेवब्लाबो एसे आङो भिडिअखौ लाना फैनाया बेनो माने जेला माने गरम जायो अब्ला माने कारेन्टआ फैनांगौ आरो जुदि कारेन्टआ जुदि फैयोमोनब्ला माने जोङोबो जिरायनो थाखाय मोजां जागौमोन ओमफ्राय नै माबाया मादैया माइ दोनदों गिसि माने गिसि लांफैनो मोनबाय ना मोनाखै गिसिबा मोनना मोनाखै मेन प्रब्लेमा बे आरोना खिन्थु कारेन्टआ फैनांगौमोन कारेन्टआ फैयासै ओमफ्राय आंनि बुंनाया नैबेसो आरोना खिन्थु नोलोबारियावहाय मा जाहैबाय मानसिया दा साननैसो हाथायाव बा जेनेबा बेफोरबायदि गोदुलि समफ्रावबाबो बिराद खम जाग्रा जाबाय आरोखि मा गरमनि थाखायसो ना माखासे बुंनो रोंला दा नैबे जुदि गरम बा नैबे फुजा खाथिनिफ्रायबा मानसिया गोग्गोम जागोन आरोखि नैबेयावहाय जोंना फुजा जायोना लोखि फुजा ओमफ्राय ओरैजाय नैबेनो जोंनि मेन माने लामा आरोना ओमफ्राय दानिया बुंबाय जों NSPC खौ लानानै NSPC आथ' जोंनिफ्राय दङ ओरैजाय 16 किल'मिटारसो 16 किल'मिटारसो गोजानाव NSPC डेमा जोंनिफ्राय गोजान एकदमबारे बुंनो थांबाथ' सिदा जाफ्रामो ओरै सिदा खिन्थु जोंहा दानि सासेया बुंबाय हेमसिं ब्रह्मआ खिन्थु जोंनावहाय NSPC डेमा जुदि माबा मोनसे जाब्लाबो जोंनाव निस्सय माने फैनाय नङा होनना बुंदों आरो खिन्थु ओरैजाय मुरिकेम गगामुग बे टाउनफ्रा हले टटेलि माने जै बायनाय लोगो लोगो बिथांमोना माने हां लानोबो चान्सबो मोनखानाय नङा ओरैबायदि माने बिसोरना मेडेल टारगेट माने पइन्टआव दंखायो आरोखि ओंखायनो बिसोर माने खारबाबो खारख'नो हानाय नङा नायनोसै खिन्थु माबे समाव मा जायो मा बेरो थेवबाबो माने आंबो गिनाय दङ बे दैखौ लानानैहाय माने बे दैया जाहैबाय ओरैबायदि स्पिडनि दै नालाय जियानो जादोला थेवब्लाबो माने दिनैहाय आङो नोलोबारि हिसाबैहाय बेयावनो जिरायनानै नोंथांमोनखौहाय एसेब्लाबो भिडिअ लाना फैबाय गरमनि माखासे नुथाय गावजों गाव जिरायलाबायनानै दंफां सायाव दङ गरमाबो ओरैबायदि गरम ओंखायनो मा खालामनो आं भिडिअ दोनथ'बाय नोंथांमोना मा बुङो नुनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आरो माखासेफ्रा माबायदि कमेन्ट होखो बिनि बेलायाव नोंथांमोना माबायदि कमेन्ट हरफिननो सानो आंनोहाय नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरोखि